Hello, खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर गुड मर्निं एवरीवन वेलकाम बैक अगेन बयखौबो फिन खेबसे चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय सो लोगोफोर आङो बेबायदिनो दिनैहाय ब्लग हिसाबै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों तो जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि आङो बेबायदिनो फिन खेबसे दिनै मोननैसो आपडेट लानानै आंनि चेनेलावहाय आङो नुजाफैबावबाय आङो बिदिब्ला दिनैनि आपडेटखौ फारि फारि बुंलांबाय थादिनि जोंनि दिनैनि गिबिसिन आपडेटआ जाहैबाय बेबायदि जोंहा बे साननैसोआव गोबां दुखुनांथाव बाथ्रा तो मा बुंनो जोङो बयबो मिथिखानाय बेबायदिनो ना तो जोंनि गेजेरावहाय बे साननैसोआव गोबां दुखुनांथाव जाथायफोरा बेबायदि जानानै थांगासिनो बा जानानै थांबाय तो जोङो मा बुंनो ना बे मैया दाखालि बेबायदि साननैसोनि गेजेरावहाय गोबां बेबायदि एक्सिडेन्ट जानाय जाथायफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो गोबांफोरा जिउ गोमानो गोनां जादोंना बेबायदि जिउफोरखौ खोमानो गोनां जाबाय आरो मा बुंनो बेनि सायाव बिखेखे बांसिनै जों स्टुडेन्टफोरखौहाय बेबायदि एक्सिडेन्ट जाबाय थानायफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो एक्सिडेन्ट जादोंबो माने बेनि उनावहाय दिनै जिउखौ खोमानो गोनां जादोंना तो मा बुंनो जोंनि गेजेराव बेबायदिनो गोबां लामा सामाफोराबो बेबायदि मोजां जाबोनायनि गेजेरजों दिनै गारि मटरफ्रा गोबां बेबायदि स्पिड ना बेबायदि बिखेख डाम्पार बायदिसिना गारि गिदिरफोराहाय बेबायदि माने स्पिडआव थाङो आरो कन्ट्रल खालामनो हास्लाबै बेबायदि अबस्था जायोना तो दुखुनांथाव जोङो बेबायदिनो अदालगुरियावबो बेबायदि जानाय जाथायखौ जोङो नुनो मोनगासिनो गोबां बेबायदि धरनाफोर होनायखौ जोङो नुनो मोनदोंना तो मा बुंनो आरो जोङो बेबायदिनो लामा सामाफोरावबो बेबायदि गोबां स्पिड ब्रेकारफोरखौ जोङो लगायनायखौ दिनै जों नुनो मोनदों नाथाय दिनै लगायदोंब्लाबो बेबायदि जोङो कन्ट्रल जानायफोरखौ जोङो नुनो मोनाखैना तो जेन हक बेफोरो जेन कन्ट्रल खालामनो हायो बेफोरखौ आरो थाबैनो ना तो बेबायदि कन्ट्रल जायो आरो जोङो सांग्रां जानायाबो मोजां गावनि फारसेथिंजायनिफ्राय ना तो दिनै मा बुंनो हावायावथ' आरो गारिया स्पिडआव थाखायो आरो बेखौ थाबैनो जोङो कन्ट्रल खालामनो हायाना तो मा बुंनो बेनि सायावहाय जेन हक दुखुनांथाव बाथ्राया बेनो आरोना तो बेबायदि जोङो थाबैनो एक्सिडेन्ट जाबाय थायोब्ला ना तो मा जागोन लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव थांबावदोनि दिनैनि जोंहा नेक्स्ट आपडेटआ जाहैबाय आं मैयाबो माने बेबायदि भिडिअखौ लानानै फैखादोंमोन तो जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो जोङो आत्मनिर्भर जिथुनाखि आसाम आत्मनिर्भर अभियानावहाय जोङो बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन जायफोरा ना आरो बेबायदिनो सर्ट लिस्टबो जादोंमोन आरो लेंहर जादोंमोन बेबायदिनो अरेल बा इन्टारभिउफोरखौहाय होदोंमोन बेनि उनावहायबो ना तो रांफोरखौहाय मोननो हायाखैमोन बा सरकारनिफ्राय बेबायदि होनाय जायाखैमोन दा आरोबाव फिन खेब बेबायदिनो एनाउन्स होनाय जादों तो जोङो दिनै मिथिनो मोनदों 16 जोंहा नै आगस्टनिफ्राय लानानै ना तो बेबायदिनो 5 सेप्टेम्बरसिम बेबायदि इन्टारभिउ बा अरेलफोरा जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों तो जोङो बेवहाय आरोबाव फिन खेबसे आवगोलाव जायफोरा बेबायदि लेंहर जादोंमोन ना तो आरोबाव जेन बाहागो लानो हायो आरो बेबायदि सेलेक्ट जानानैहाय तो रांफोरखौहाय मोननो हायोना तो आङो बेखिनिखौ सानो आरो जोङो बे साननैसोआवहाय बेबायदिनो कल्सफोर जोङो मोनगोन मबाइलावहाय बा एसएमएसफोर जोङो मोनगोन तो बेखायनो जोङो बे मबाइलफोरखौहाय ना तो अन लाखियोब्लानो जाबाय जोङो जेन बेबायदि अरेलफोरखौ होनानैहाय जोङो बेबायदि रांफोरखौहाय ना तो मोननानै जोङो बेबायदि खामानिफोरावहाय लागायनो हायो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन आरो जायफोरा बेबायदिनो दाउ अमा हांसो ना बेबायदि गोबां बिगारिनिफ्राय लानानै जोङो गोबांसिम दङ नाथाय जोङो बेबायदि खम एमाउन्टखौनो खायफाया एप्लाइ खालामदों 2 लाख लानानै सोरबाया 5 लाख बेबायदि आरोना तो जेन हक जोङो जेन बेखौ थाबैनो बेबायदि मोननो हायो सेलेक्ट जानानैहाय ना तो आङो बेखिनिखौनो बुंनो सानो आरो तो जोङो मबाइलखौ अन लाखियोब्लानो जाबाय ना आरो जेन हक जोंहा बेबायदिनो लास्टार आपडेट्सआवहाय दंबावो नैबे जोंहा गोबां दावरावआथ' जानानै थांखाबाय ना तो बेबायदिनो अनलाइन ट्रेडिं जेरावनाखि फेक एप्लिकेशन तो दिनै बेबायदि फेक एप्लिकेशनफोराबो गोबां
समावहाय गोसारबोयो बेबायदिनो आवगोलनिफ्रायनो फैबाय थाखानाय ना थ' दासिमबो किसुमान एप्लिकेशन्सफोरा बेबायदिनो सोलिगासिनो दङ आरो किसुमाना दोरोदबाय थ' जेन हक जोङो सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि जोङो मिथिजोबा खारन बेबायदि माने सिरि सिरि सोलिबाय थानाय एप्लिकेशन्सफोरखौहाय जोङो मिथिया गोबां बेबायदिनो सोलिबाय थायो गोबां हाजार हाजार बेबायदि एप्लिकेशन्सफोर दङ ना फैबायानो थायो जेरावनाखि टेलिग्रामनि थ्रुयै बेफोरो सफैयो ना आरो सोरबाया बेबायदिनो इनभेस्ट खालामो आरो सोरबाया बेबायदिनो लस जायो थ' मा बुंनो बेनि सायाव जोङो बयबो मिथिखागौ स्केम होननानै नाथाय जोङो स्केमब्लाबो इउज खालामबाय थायो इउज खालामग्राफ्रा थ' मा बुंनो ना जोङोथ' आरो बेवहाय सानफ्रामबो बेबायदि आर्निंखौ मायहाय मोनबाय थानो ना बे अराय समनि थाखाय नंखाया आरो जेरावनाखि बेबायदि एन्जेल वान आरो बेबायदिनो स्टक मार्केट बेबायदि एप्लिकेशन्सफोरानो दिनै अरिजिनाल जेरावनाखि ट्रेडिं एप्लिकेशनफोरानो बेबायदि एथबां पार्सेन्टफोरखौ होनो हायाना नाथाय दिनै बेबायदिनो जोंनि गेजेराव आरोबाव सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों KYO थ' बे KYO फान्डआबो बेबायदि इमान पार्सेन्टखौ होबाय थानो हानाय नङा दा गिबि समाव बा फार्स्ट समावहाय होनो हागौ नाथाय उननि समाव बेबो लासै लासैनो आवगोलनि बायदिनो जालांगोन आरोना थ' बेबो स्केम जानायनि बेबायदि चान्सआवहाय थायो थ' बेखायनो जोङो बेखौ इउज खालामोब्लाबो सानफ्रोमबो जोङो लयसआवनो थांनांगौ आरो खनसेयावनो जोङो माने खामायनो साननो नाङा आरोना आरो बेनिफ्राय एथबां बेबायदि जोङो खामायनो हागोन थ' बेबो नंखाथारा थ' बेनिखायनो जोङो केयारफुल जानाया मोजां आरो बेबायदि लाब साबसाब जानला मोनलाना थ' जोङो इनभेस्ट खालामनानै जेबो लाब गैया लोगोफोर थ' आङो बेखौसो खावलायनो सानो खिन्थु जोङो ट्राइ खालामनो हायो बेबायदि लयेस्ट एमाउन्टफोराव जोङो ट्राइ खालामनायनो हायो आरोना मार्केटाव सोलिबाय थानाय किसुमान एप्लिकेशनफोरखौ जोङो नायनानै आरो जोङो बयबो मिथिखागौ माबे एप्लिकेशनाव जोङो इउज खालामबा मोजां जागोन थ' बयबो बेखौ साननो हाखायो बेनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आरो आङो सोरखौबा बेबायदि जर जबस्तिना खावलायनोबो सानाखै आरो बेयो गावनि सायावसो थ' लोगोफोर आङो दिनैहाय बेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन आरो नेक्स्टफोरावहाय बेबायदिनो आङो मोजां आपडेट्सफोर मोनोब्ला थ' थाबैनो लानानै फैगोन आसा खालामदों थ' लोगोफोर आङो बेखिनि भिडिअखौनो दिनै लानानै फैदोंमोन ब्लग हिसाबै आं बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो आङो फोजोबनोसै गोजोन्थों बाय